ओ नोंथांमोना गासिबो मिथिखादो जानांगौ दिनै वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे। एनभायरनमेन्ट डे फालिनोबा जोङो बेखौनो सानो जे जोंनि आबहावाखौ मोजां खालामनो थाखाय बा जोंनि आबहावाखौ बोलोगोरा खालामनो थाखाय आरो जों बेखौबो मिथिगौ जे जोंनि आबहावाया सानफ्रोमबो एसे एसेनो सोलायलांगासिनो दं। आबहावाया गुदुंनिफ्राय गुदुंसिन जागासिनो दं। मुम्बाइआव 2700 दंफां दानगासिनो दं मानोना इयाव मोनसे एयारपर्ट नामा ओरै सामथिं खुलिनो थाखाय थारमाने गभर्नमेन्टआबो दा माबाबाय एप्रुभेल होबाय जाहाथे इयाव माने मा जायगा नांगौ एयारपर्ट खुलिनो थाखाय। बेनिखायनो 2700 दाल दंफांखौ दा दाननानै साफा खालामनानै बेयाव बानायनाय जागोन ओरैबायदि। दा आं गोजाननिखौ बुंनो थांला, जोंनि आसामावनो दिहिं पाटकाइ जायगायाव माखासे स्पेसिसनि माने बेलेग बेलेग रोखोमनि दाउ जुनारफोर थायो। दा बेखौनो जों होनोबा खैला दिहुननो थाखाय माने जोंनि आसाम सरकारा थारमाने ग्रेन्ट होबाय। थारमाने इनिफ्राय जेसेबां खैला दं बेखौ थारमाने दिहुननो थाखाय दा एप्रुभ खालामबाय। दा होनोबा बेखौनो जुदि खैलाखौ जुदि जोङो माइनिं खालामोबा, खैलाखौ जुदि दिहुननांगौब्ला बेनि माखासे दंफां लाइफां माखासे बुस्थुफोरा माने मा नस्थ' जालांगोन बा जोबस्रांलांगोन। स' दा बेखौनो सानोबा बेनि जिब जुनार दिहिं पाटकाइनि जिब जुनार दाउफोरा दा बबेयाव थागोन? दा बिसोरा जायगायानो गैया माखासे। दा जोङो होनोबा जिब जुनार थायोबासो जोंबो दं, दंफां लाइफां थायोबासो जोंबो दं, जोंबो थानो हागोन उननि समहालागै। दा बेखौनो जुदि जोङो दा माखासे इयुननिखौ जों सानाबालासिनो जुदि इदि माबाबाय थायोब्ला, नस्थ' खालामलांगासिनो थायोब्ला थारमाने जोंबो जोंनि मानसि माहारियाबो उनाव लागै थांना थाहैनो बेसेबांबा गोब्राब जागोन। बेखायनो मा दिनै वर्ल्ड एनभायरनमेन्ट डेआव हायोबाथ' माखासे जोङो दंफां लाइफांफोर गायनांगौ। दिनै आं जेसेखिनि हायो आं एसेखिनिखौनो आंनिफ्राय थारमाने कन्ट्रिबिउट खालामनाय जाबाय। स' आं दिनै गायदो खोदोम फांसे, ओरैनोबाबो आं माखासे दंफां लाइफां गायबाय थाखायो जेनेबा। दिनै वर्ल्ड एनभायरनमेन्ट डेनि मुङाव आङो फांसे खोदोम गायदों। थ' आंनि खोदोम गायनायखौ देखायनोसै। नै बेनो खोदोमनि फुलिया, बेखौ दा गायगोन आं। बेयाव हाखरखौ जावग्रोना लाबाय। आरो नैबे जादों साननैसो सिगां गायनाय खोदोम। नैबेबो फांसे। आरो नैबे जादों कफि फाथै, बिलाइया फिसा फिसा, ओमफ्राय जाबाथाय मोदोमो।